बर'आव जायखौ रोनसोन्द्रि होननानै बुङो आरो गुबुनफ्रा जायखौ दुर्गा देबि होनना बुङो, दुर्गति नासिनि होननानै बुंदों। माने खैदां खैफोदखौ गासैखौबो फोजोबस्रांनानै मुलुग संसाराव गोजोन लाबोनाय आरो दानब दैत्य दैस्युफोरखौ फोजोबस्रांनानै मुलुगाव धोरोमनि लामाखौ गेवहोनाय, बिनि थाखायनो दुर्गा देबि। आरो जिहेथु बे बोसोरसेयाव खनसे बेखौ फालिनाय जायो। दा सिदली समस्थि थामहिनबा नैबे 14 नं चिरां दुवार समस्थि, बेयाव गोबां फुजा मन्दपफोर दङ। बेयाव जोङो बै बिमा दुर्गाखौ सिबिग्रा जायफोर आफादफोर बा कमिटिफोर दङ, बिथांमोनखौ जोङो लोगो हमदों। आरो जिहेथु जोङो भारतबर्षआ गोरोबलायैनि गेजेराव खौसे, इउनिटि इन डाइभारसिटि होननानै बुंदों, अनैक्य'र माजत ऐक्य'। दा बेखायनो जोङो बयबो जोंनि बिदा फंबाय सानलायनाय, हारि धोरोम बोरोन सायख'आ जासे जों बयबो जाहाथे जोंनि फोरबोफोरखौ फालिलांनो हायो आरो बे फोरबोजों जोङो गावजों गाव खाथियाव साफिनायनि मोनसे सुजुग बियो। बेखायनो जोङो बे फुजा मन्दपफ्राव बेरायदों। दा दिनै बे फुजा समाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गासै सिदली समस्थिनि सुबुंफोर, बिटिआरनि, आसामनि, सारा भारत आरो सारा मुलुगनि सुबुंफोरनो नैबे बुब्लियाव गोजोन हामलायनाय हरदों, जेन' जों बयनिबो बिदा फंबाय सानलायनाय, जोंनि गोरोन्थिफोरखौ नेवसिगारलायनानै जों बयबो जाहाथे अनलायनानै बुहुमाव थांनानै थानो हायो। थांनाय बोसोरनिया कर'ना भाइरासजों जोबोद साग्लोबसारदोंमोन। देग्लाय कर'ना भाइरासनि बिदि गोहोम जोंनि भारतबर्षआव गैलिया। दा नैबे बुब्लियाव आं सानो जे बिमा दुर्गाया दुर्गति नासिनि होनना बुंदों, खैदां खैफोदखौ फोजोबस्रांग्रा। बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि नैबे ओनसोल बा सारा भारत नाङै, सारा बिस्व नाङै बेबायदि खैदां खैफोदा जाहाथे दाफैथों, बेखौनो मिजिं खालामदों। नङा, बियो दिनैहाय सारा आसाम नाङैनो जिहेथु जों नुदों जे चिरां जिल्लानि जिथु रिजाल्टनि जि थासारि, बेखौ नायोबा जोंहा चिरां जिल्लाखौ जोबोद मोजाङै बयबो, सोरबा बुंनायनि खोथा नङा, सोरबाया बादा होनायनि खोथा नङा, सोलोंथाइनि मानदान्दाखौ जौगाहोनांगौबा जों बयनिबो हयथ' निस्सय खामानिफोर थागोन। आरो दिनै आसाम सरखारनिफ्रायबो जिहेथु मेलाफ्राव सिगांफ्राव जिहेथु नोङो ड्राग्सनि प्रसलन जायोमोन, निसा जाथिय द्रग्सन जायोमोन, जौ जुवानि बिराद मोनसे थासारि दंमोन, दा बेफोरखौ गैया खालामनानै समाजाव मोनसे गोजोन थासारि लाबोनाय। मानोना जुवानि गेजेरजों बेयाव रांखान्थिनि इनभल्भ थायो गोबां, बा दिनैहाय न'खरखौ बन्दकआव दोननाय बायदि अबस्थायाव जुवानि गेजेरजों जायो। दा बेखौ नायनानैनो हयथ' आसाम सरकारा जिथु गोजोन सान्थि लाबोनाय, राङारि बिथिङाव जौगाहोनाय, बिनि थाखाय जुवा होनायफोरखौ बन्द' खालामनानै समाजाव जाहाथे बिनि गोहोमा इयुन जोलैनाव जाहाथे गोग्लैया, बिनि थाखाय निस्सय सानदों। आरो बेयाव खोनानाय जादों जे माने लकेलनि सोरबा MLA सोरबा EMफ्रा बेखौ बादा होदों बा लकेल गभर्नमेन्टआ बादा होदों, बिनि जेबो बेबायदि जेबो गैया। मानोना प्रसासनिक भाबैनो बे बुस्थुखौ खालामनाय जादों। प्रसासना जिथु खालामबायब्ला जों बयबो बेखौ मदद खालामनाया मोजां। आरो जोंनि इयुन जोलैखौसो जोंहा नायनांगौ दङ। जों इयुन जोलैनो मोजां मोनसे थासारि जों होनांगौ, मोजां मोनसे फोरोंथाइ होनांगौ। जिहेथु जौ जुवाया समाजखौ मोनसे गाज्रि थासारिजों लाङो, गाज्रि सोलोंथाइ, गाज्रि इयुन जोलै लाबोगोन, बेखायनो बिनिफ्राय जानगाराव थानांगौ। सोरबाया बुंनाय बायदि, सोरबाया सन्देह खालामनाय बायदि, बेबायदि सोरबा लकेल सेल्फ गभर्नमेन्टआ खालामदों, बादा होदों, सोरबा माने लकेल रिप्रेजेन्टेटिभा बादा होदों, बिदि जेबो बाथ्रा गैया। बे एकदमबारे नंखाय बाथ्रा। बिदि बुंनायनि जेबो जोंहा मोन्थायबो गैया। समाजखौ बयबो गोरों समाज दङ, गोरों समाजखौ बयबो साननो रोंखागौ। दा बेयाव एक्सन रिएक्सन बाथ्रा थायो। बेयाव हयथ' सोरबाया बेखौनो मोजां मोनग्राबो थागोन, सोरबाया गोबाङानो हयथ' मोजां बेखौ बन्द' खालामनायाव बा सरकार मा होनो प्रसासननिफ्राय बन्द' खालामनायाव मोजां मोनग्राबो थागोन। जिखि जादोआ देग्लायनि जे मोनसे थासारि, बे थासारिया जोंनि थाखाय इयुननि थाखाय जुदि मोजांब्ला, मोजां जादोंब्ला जों प्रसासनखौ निस्सयखै मदद खालामनांगोन, आं बिदिसो सानो। भारतीय जा दुर्गा फुजा, बे दुर्गा फुजानि ग्रिटिंसखौ साफ्रोमबो बिटिआर बासिनिसिम आं आंनि बेक्तिगत आरो न'खरनि जानानै हरग्रोबाय। बे दुर्गा फुजाया जोंनि बिटिआर हालामाव सान्थि लाबोथों, जौगाथाय लाबोथों आरो खौसेथि लाबोथों। जों साफ्रोमबो जुगामियै। गासैबो खैफोद आफोदनिफ्राय बारग'नानै जोंनि जा थांना थानायनि राहा लामा बेफोरखौ बानायना लानो हाथों। बेखौनो आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों ग्रिटिंस हरनाय जाबाय। देग्लाय ओरैनो चिफ मिनिस्टारा डिसिफोरनिसिम स्ट्रिक्ट अर्डार हरखादों। दा बेखौ एडमिनिस्ट्रेसना बन्द' खालामदों। गतिके गोजौनिफ्रायनो एडमिनिस्ट्रेसना बन्द' खालामनाय हिसाबै निस्सय पुलिस प्रसासननिसिमबो बे बाथ्राखौ डिसिया दैथायहरनाय जादों बा एडमिनिस्ट्रेसना दैथायहरदों। बे एडमिनिस्ट्रेसननि बाथ्रा, जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा थाया। मानोना जों पलिटिकेल पार्टिनि साफा साफा सोद्रोमा हिसाबै पलिटिक्सआव जेनेबा एमिउसमेन्ट, इन्जयमेन्ट, इन्टारटेनमेन्ट बेफोरखौ जों मालाबाबो जोंनिफ्राय बादा होनाय थाया। बे सोरबाया जुदि बुंदोंब्ला गभमेन्टनि मानसिनि आखाइ दं होननानै, बे गोरोन्थि। जों बेवहाय आखाइ होआ। मानोना बे जोंनि नोजोराव पार्ट एन्ड पार्सेल समाजनि मोनसे बाहागोफोर। खिन्थु जाय बाहागोखौ जायखौ खालामनानै समाजाव गुबुंले आबहावा सोमजियो, बेफोरखौ खालामनायनिफ्राय जानगारना थायोब्ला समाजा मोजां जायो होननानै जोंबो सानो आरो।